आं मेगन गैला मेगन गैला आरो बिदिनो थाइसे थाइनै बिबायना जायो आं माइ जायो आङो माने मावनानै जानो हायैखाय ना औ आं गोदो अजाजों सोलियोमोन औ अजाजों मुलिजों आं बहुत मानसि फोसाबदोंमोन औ दा बावहाय आंखौ नोजोरथि गोलैनानै आंखौ मानसियानो आवलायदों बेखौ गभर्नमेन्टनि आसनि मोनगोन ना मोना गैया मोनाखै दा अबाव थांनो ओंखारदों आयंमोना दखानाव लामा लामा गिदिंनांगौ गोनां जायो आयं हिन्जावा नोंखौ लानानै आं मेगन गैला आरो बिदिनो थाइसे थाइनै बिबायना जायो आं माइ जायो आङो माने मावनानै जानो हायैखाय ना औ आं गोदो अजाजों सोलियोमोन औ अजाजों मुलिजों आं बहुत मानसि फोसाबदोंमोन औ दा बावहाय आंखौ नोजोरथि गोलैनानै आंखौ मानसियानो आवलायदों बेखौ गभर्नमेन्टनि आसनि मोनगोन ना मोना गैया मोनाखै दा अबाव थांनो ओंखारदों आयंमोना दखानाव